capture खालामदों हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय थ' आं दायो दंफैयो सनारि बिलाव बेवहाय माने जोबोद गिदिर बिल दं आरो ना बिलो बेयाव माने ओरैबायदि गिदिर गिदिर ना फिसियोना आरो ना मोनो आरो माने कुइन्टेल माने बेनिफ्राय ना बोखांनाय जायो थ' बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोसे जायो जोङो सानैजों दिङायाव दङ तारमाने जोङो जेनेबा फैबाय आरो ना फैनायाव आं सालायबोबाय ओमफ्राय दायो बे सालायगासिनो दङ जावनायथ' होनला ना जावनाय होनो माने दान्दाजोंसो थुनाय नालाय थ' बेखायनो थ' नोंथांमोननो दिन्थिनोसै नायलांदो ओरैबायदि मोजांखाना बेवहाय माने गोसोखौनो ओरैबायदि मोजां नांदों फैनानै जाबायदि समायना नुथाय मिथिंगायारि थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दिन्थिनोसै आङो समायना बे नुथायनि गेजेराव नाथाय सान्दुङा साना एसे डिस्टार्ब खालामदों तारमाने भिडिअखौनो ओरै नायखोनो बानायनो हायाखै माने ओरैजाय उल्था लाबाबो खोमसि नुयो ओरैजायबाबो मोखाङाव दादा बेखायनो एसे थानायखाय डिस्टार्ब जादों नङाबा ओरैबायदि मोजां बार स्रो नांगासिनो दङ लोगोसे दै गेजेराव नुदोंना बेसेबां प्रखान्त डाঙर जोंना दिङारिया सावगारि लागासिनो सावगारि लानाय जायाखै दा भिडिअ लादों सावगारि लादों होख्लाय माबार थाब सौहैथारनांगौ आं दहाय सालायनायाव नों इन्जय लादोंमोन एबार नोंनि फालाफ्रा नों सालायदोलै एबार होमबाबो नै बेयाव दै दंजोबो बे दैखौ गारजोबदों आरो बे बांद्राय मावनाय जाबाय हाब गावनि मबाइलावनो दंथारो भिडिअआ दा खोन्थागोन र' नोंथांमोननो थगायदों जे हाया बे रोङानो सालायनो लांबाय आरो आंखौ होमबाबोथ' लांदोंना एसे सिगाङाव आं जिरायना दंमोन दायो गसंना लाबाय नोंथांमोननो दिन्थिना होनोसै खेबसे नायना लादो आंनि उनथिंजाय सोरगिदिं जौ माबायदि नुथाया नुदोंना बारा ओरैबा ओरै थांजाया नङाबा बेलथायबा रावबो रेस्किउ टिम गैखाया लावना थागोनबो गोथौ एसे बारा नङा आरो गोथौआ नोंथांमोना बेनिखौ बैसिमल' दं सानदों नामा ओरैजाय दंबावोसो सि टाइपनिसो ओरैजायबो दङ बैनिफ्राय फैदों दानि ओमफ्राय दा ओरैजाय दंफैयो आरो ना नैबाव दङ जों दा बेनिफ्राय ओरै थांबाथाय जों ओरै थांबावनांगोनसो आरोबाव र' थांनो नाजानो हागोन ना हाया सरि थांनो हागोन ना हाया बै खनासिम हाया नोंनि खोथा सालायग्रा नोंसो लांथारनांगौ मानो होनबा आं बुंना लाखाबाय देखायगोन होननानै थ' थांनोसै बै जायबो दिन्थिनोसै ओरैजाना जोब्बाय ओरै थांसैलाय एबार थपादो उल्थासो फिदिंबाय बोरै फिदिंखो फाग्ला उल्थासो थांबाय हनै आंखौ रोङा होननाय गावहासो रोङा दाना नायलाय जों ओरै थांनांगौ होबाय बेरेस लाबोगासिनो दं नै ओइ बांगालनाव थांनायदों बिखुनजो नामाब्रा नोंनि गजब बेइज्जती बिखुनजो नामा नङा आरो ना दे गोख्रै सालायदो ओरैनोबा सान्दुङा नायनो हाखाला ओइ जा खनायाव थांसै बै जा सायहा दङ बैथिंजाय एसे सायहा आरो बिदिया मोजां जागोन ओंखायनो ओरै थांसै खावबाय था दाबो सौहैया बेनिफ्राय मथा मथि आरो 3 घन्टासो लाबावगोन खोमा सौहैनो थाखाय नै नेवथिं लाबोनो नै एबार आं जेबो बुङा नायदो नायना ला अबाव लांनो नागिरदों जेबो बुङा नायना लालाय नुना अबेथिं लांनो नागिरदों डेन्जारखा नुदों हनै सालायग्राया बै मानसिफोरखौ नुहुरदोंना जों बेयाव दिनै नाव गाखोफैनायनि जाहोनाव बेनो आरो बेयाव मानसि जमा जानायानो बेनि जाहोन आरो मानो होनबा बे फुख्रिखौ बिलोखौ थारमाने टेन्डार होयो आरो ना थ' बेनि थाखाय टेन्डार जागासिनो दङ सोर बेसेबां होयो जाय बुरजासिन होयो बेनो फुख्रिखौ होगोन आरो बोसोरसेनि थाखाय दा बेनि थाखाय जोंबो फैफादोंमोन आरो बेखायनो जोंथ' मानो थानो बेयावलाय बेखायनो जों नोंथांमोननो बेखौ दिन्थिबाय आरो ना एसे इन्जय खालामनोसै जों बेयाव बिसोर बेयाव टेन्डारखौ मारिबाय थाथोंसै दानि फैनाया गोसो दंना गैया बै खन्दनिफ्राय फैदों जोङो बै नुनाया टावार माबा कारेन्टनि माबा माबा नुनाया बेनि नैबे खन्द'आ बेनिफ्राय फैदों जों ओरै फैबाय ओमफ्राय दा नै आं होनदोंमोन ना सि शेपनि बिलोआ ओरै दंबावो दा
दा बिसिम थांगासिनो दङ जेब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनो नागिरदों होमबासो सानाबो ओंखारबाय फाग्लासो दहाय जोमै खोबना दंमोन आरो दा ओंखारलायबायलाय दस'था हनै आंलाय सानबायमोन बोथोरा जोबोद मोजां जाबाय होनना खोन्थानो सिनायदोंमोन आङो सुन्दर प्लास्टिक लानानै खोबथेना दोनै मालाय खोन्था थांनानै मिथिबाय ओ भाई मारो मुझे मारो प्लास्टिक लाबोदों लाबोआखै नोङो लाबोथ'वाखै लाबोथ'वाखै आरो ना खोबना दोनहैगौमोन आं डिस्टार्ब खालामबाय थानाया दानिसो मोनसे खोथा खोन्थाबावबाय आरो आंनो थारमाने बेयाव बै आंनि उनाव नुफैदों नुहरदोंना नुहराखै नोंथांमोना बैयाव दै खावनाय नुहरगासिनो रिं दैखर नुदोंना थारमाने बेयाव रिङा मोननैल'नो आरो बे मोननै रिं सोनायावनो माने ओरैबायदि दै ओंखारदों जायखौ माने मटर सालाय दै बोखां लांबावो बेखौ फोजोबनो हाया लोगोसे माने बिनि सेरपि केम्प दङ बे खाथियाव बेनिफ्राय माने बिसोरबो लांफैयो लोगोसे उरियाम खानायाबो लांफैयोना उरियाम खानायनिफ्रायबो लांफैयो बेनिफ्राय लोंनो थाखाय ओरैबायदि साफा ना दैया आं नुहैयाखै नायनि नोंथांमोनाव दिन्थिनो आरो दिनै तुमसे ना हो पाएगा दिनै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम खोनादों थेंक इउ खोन्थानायनि थाखाय थ' लोगोसे नोंथांमोनाबो नुसिगोन नायनोसै जोङो दायो थारमाने ओरैबायदि गोजोंनो दैयाबो जोबनो रोङा माने थ' सानदों आं ना थ' नोंथांमोननोबो दिन्थिसै चलो दायो बेयाव जोङो लेन्ड खालामफैदोंमोन नाथाय एसे प्रब्लेम दायो मोजां लामायाव हाबफैबाय ओमफ्राय नै जोंना पाइलटआ ओंखारबोबाय थ' जोङो नायनोसै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो थांग्रोबाय जोंना पाइलटआ नै नायनोसै दायो খাব মন গ'লে ইয়াত আহিব লাগে না ঠিক আছে বাৰু হ'ব थ' लोगोफोर जोङो नायना फैबाय दायो जों थांफिननोसै मानो होनबा नोंथांमोननोबो दिन्थिबाय आंबो नायबाय लोगोसे जोंना जार्निया आद्रा दंबावो जोंहा थांखिसिम सहैनांगौ जोबोद गोजान दंबावो बेखायनो जों थांसै दा थांखिसिम जोंना पाइलटआ गाखोफिनदों नै बै लायरिङा बेनो थ' जोङो गारबोबाय दायो गथ'फ्रा दै लांफैगासिनो दं आरो बेनिफ्रायनो ओमफ्राय नै जोंना एक्टर गाजोलाया हाबगासिनो दायो जोङो दैखरनिफ्राय फैनानै नै बेयाव दसे रेस्ट लाबाय मानो होनबा सानाव बा थाखुमाबाय ओरैजाय दङ थाखुमाना दंफां साया जाफैदों जोंनाव माने बिराद मोजां जादों आरो थ' बेखायनो जों माने बेयाव दसे जिरायथ'बाय थ' लोगोफोर आङो दैखरनि खोथाखौ एसे सिगाङाव खोन्थादोंमोन नाथाय आङो खोन्थानाया एसे सोलायबाय आरो सिगाङाव माने रिङा मोननैल' मोननो नाथाय दायो मोनथामसो जाहैबाय होनदों आरो गावसोरबो एक्जेक्टलि मिथिया बेसेबां जाखो खिन्थु नोंथांमोना साननानै नाय जोंनिथिंफ्राय दैखर मोनसे जावोबा नोङो रिं दैखर मोनसे बानायोबा 30 फुट गोथौ जावनांगौ नाथाय नों बेयाव मोननैल' रिं सोनायाव जुदि दै मोनदोंबा बेयाव साननो गोनां खोथाया नोंथांमोना नुबाय आं दिन्थिना होबाय नोंथांमोननो दैखरा माबायदि नर्मेल दैखरानो खिन्थु बेवहाय माने जेसेबांखि नोङो मटर सालाय जेसेबांखि दै बोखाङा बेनिफ्राय बे दैया बेसेबां थाबाय थायो माने जोबनो रोङा बे दैया नों बे खावनाय मानायाथ' न'आव लांनायाथ' बारानो दोन बेनिफ्राय माने खमैबो मोनथाम मोनब्रैसो केम्पनि माने दै लांफैनाय जायो आरो बे गारिजों ट्राकै ट्राक माने दै लांबाय थायो सानफ्रामबोथ' नङाबाबो सानसे सानथामजों खनसे लांफैबाय थायो आरो खाथि खालानि मानसियाथ' बेयावनो जाजोबो दैखौ अरे कहना क्या चाहते हो बे रिं दैखरनि दैखौनो लांजोबो आरो थ' आंबो नुवाखैमोन नोंथांमोनाबो नुखाबाय आंजों लोगोसे आंबो दिनै फार्स्ट टाइम खोनादों आरो नुबायबो दिनैनो बेनो आरो लोगोफोर फुलायथारबाय नै जोंना दिङा जावग्राया गरम नांबाय नंगौ नामा नैबे खन्द'आ एसे बोरि दङ माजुलिदि होननांसिगोन बेखौ थ' लोगोफोर जोङो दैखरनिफ्राय फैनानै नै बेयाव दसे जिरायथ'बाय मानो होनबा सानाव बा थाखुमाबाय ओरैजाय दङ थाखुमाना दंफां साया जाफैदों जोंनाव माने बिराद मोजां जादों आरो थ' बेखायनो जों माने बेयाव दसे जिरायथ'बाय थ' लोगोफोर आङो दैखरनि खोथाखौ एसे सिगाङाव खोन्थादोंमोन नाथाय आङो खोन्थानाया एसे सोलायबाय आरो सिगाङाव माने रिङा मोननैल' मोननो नाथाय दायो मोनथामसो जाहैबाय होनदों आरो गावसोरबो एक्जेक्टलि मिथिया बेसेबां जाखो खिन्थु नोंथांमोना साननानै नाय जोंनिथिंफ्राय दैखर मोनसे जावोबा नोङो रिं दैखर मोनसे बानायोबा 30 फुट गोथौ जावनांगौ नाथाय नों बेयाव मोननैल' रिं सोनायाव जुदि दै मोनदोंबा बेयाव साननो गोनां खोथाया नोंथांमोना नुबाय आं दि
दायो जोंना सिना एसे ओरैबायदि जाबाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया दैया एसे नाव जाबाय दैसो गारनो गोनां जाबाय जों होख्लायगासिनो दै गारनाया ओमफ्राय जों सहैनांगौआ बैयाव सहैनांगौ जों दा गेजेराव दंथ'यो आरो फुरा मिडोलाव दंथारो आवगायदिसो फाइनेलि जोङो दायो बेवहाय दोनफैबाय गावनि जायगायाव दायो जों थांबाय थानोसै यो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोदान मोनसे जायगा दिनै एक्सप्लर खालामबाय गोसोखौ मोजां नांबाय ओरैनोबाबो लकडाउन माबा डाउन जेराव थांनो मोनाखै मायाखै थ' बेवहाय फैनानै जोबोद मोजां नांबाय आरो गोसोखौ नोंथांमोनाबो बयबो सेफटि थानो नाजा आरो सब समाय मास्कखौ गानबाय था आंबो नै लाखादों खालि भिडिअ बानायनायखाय गानथ'वाखै आरो दायो बिनिफ्राय ओंखारलांबानो गाननोसै आरो जेसे हायो मानसि होंगो दोंगो जायगायाव नोंथांमोना थांनाङा मानो होनब्ला गुबुन सासेनाव बारदेरो नङा होनबा बेनो आरो लोगोफोर दिनै बे फिसा भिडिअखौ बानायबाय माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय